हेलो फ्रेंड्स खुलुमबाय नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि मोनसे गोदान रादाबनि भिडिअ बरायनानै लाहरबाय। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां, लोगोसेनो भिडिअखौ लाइक खालाम, शेयार खालाम, लोगोसे नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै हो। फैदो दानिया भिडिअखौ जागायनोसै। हाबाथिलियावनो मोनसे गिख्रंथाव जाथाय। बलिउडनि सिनेमाफोराव नुनायनिख्रुइबो बेसेबांबा गिथावना आरो मुगैथावना जाथाय। हाबाथिलिनि मण्डपनिफ्रायनो हिन्जाव गोदानखौ खावनानै लांदों। अन्ध्र प्रदेशनि राजामुन्द्राय बुंनाय मोनसे जायगायाव गंसे हाबानि मण्डपआव जिरायनानै गावनि जानो गोनां हौवा गोदानखौ नेनानै थानाय समावनो बहानिफ्रायबा मोनसे दुथांफोरनि हानजाया फैनानै हिन्जाव गोदानजों लोगोसे हिन्जाव गोदाननि साखाथियाव थानाय सुबुंफोरनि मेगनाव बानलुनि गुन्दै सारलानानै हिन्जाव गोदानखौ हाबाथिलियाव नुजाथिनाय साफ्रोमबो सुबुंनि मेगननि सिगांजोंनो बुद्रु बुद्रु लानानै थाङो। जाथाय जाखांनायनि उनाव पुलिस बिफाना हिन्जाव गोदानखौ नागिरदोंब्लाबो मोननो हानाय जायाखै आरो लांखारग्रा दुथांनि हानजाया सोरमोन बेखौबो मिथिनो हायाखै। नखरनि सुबुंफोरा फोरमायनाय बादिब्ला हाबानि सिगां रावबो सेंग्राजों मोजां मोनज्लायनायनि सोमोन्दो गैयामोन होननानै, जायनि थाखाय पुलिस बिफाना वान साइडेड लाभ होननानै सन्देह खालामदों। लोगोसे पुलिस बिफाना संदाननायखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन खालामदों आरो बानलु गुन्दै सारजानाय नखरनि सुबुंफोरखौ फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जायो। थामथि खोलोबनि लकसभा बिसायख'थिया फैगौ 7 मे खालाराव जानो थांगासिनो दं। बेखौनो नोजोर बोनानै 1 नं क'क्राझार लकसभा बियाबाव सा 15 जोना बिजाथिलाइ होनानै गनाय जादोंमोन। बै बिजाथिलाइ गनायनायखौ गोसो जायोब्ला बोखांफिनना लानो हानायनि थाखाय 22 एप्रिल बेलासिनि 3 रिंगासिम सम होदोंमोन। थिग बे लेखायैनो 1 नं क'क्राझार लकसभा बियाबाव उदां बिजाथि महरै बिजाथिलाइ गथायनाय शैलेन्द्र नाथ ब्रह्म, नन्ददेब ब्रह्म आरो जिएसपि दोलोनिफ्राय घनश्याम दासआ गावबा गावनि बिजाथिलाइखौ बोखांफिननानै लायो। मख'नो गोनांदि जिएसपि दोलोनिफ्राय गासै 3 बिजाथिफोरा बिजाथिलाइ गथायदोंमोन। फारियै नबकुमार सरनिया, घनश्याम दास आरो बिनिता डेका। नबकुमार सरनियानि बिजाथिलाइया हारिनि फोरमान बिलाइनि गेना खान्थिनि थाखाय रिजेक्ट खालामजाखादोंमोन। नाथाय घनश्याम दासआ मैया बोखांना लानायनि सिगांनो नायबिजिरफिननाय समाव बिनि सोलोंथायारि फोरमान बिलाइयाव उल्थां फाल्थां जानायखौ नुनो मोनो, जायखौ रिजेक्ट जाखासिगोन सन्देह जानानै घनश्याम दासआ गावनि बिजाथिलाइखौ बोखांनानै लादों होननानैबो खौरां बिजोङाव गोसारदों। मख'नो गोनांदि जिएसपि दोलोनि जानानै बिनिता डेकाया 1 नं क'क्राझार लकसभा बियाबाव बिसायख'थि गेलेगोन आरो दानि एमपि नबकुमार सरनियाया बिनिता डेकानो भट होनो थाखाय खौरां बिजोंनि गेजेरजों खावलायनायखौबो नुनो मोन्दों। मोनद' हारिनो एसटि होनांगौनि थाखाय बिपिएफआ बाथ्रा बुंगोन। फैबाय थानाय थामथि खोलोबनि बिसायख'थिखौ नोजोर बोनानै बिटिआरनि मोनफ्रोमबो राजखान्थि दोलो आरो बिजाथिफोरा भट मोननांगौनि थाखाय बायदि समाव बिसायख'थियारि फोसावदिंनाय, मेल आरो बायदिसिना खोथा बाथ्रा बुंसोलायनायखौ नुनो मोनगासिनो दं। थिग बेबादि समावनो राजबंशिफोरनि बिसुवा फोरबोआव 1 नं क'क्राझार बियाबाव बिपिएफनि बिजाथि खाम्फा बरगयारि बिथाङा बाहागो लानानै मोनद' हारिनि एसटि खालामनायनि जा राजखान्थियारि दाबि बेयो ओरैनो गोग्लैसोनानै दङ। जों बिटिसिनि थागिबि महरै आदिबासि आरो राजबंशिफोरनि मोननांगौ मोनथाय एसटिखौ जोंनि दोलोनि थांखि लानाय बादियै जोबोर थाबैनो एसटि स्टेटासखौ होनो नांगौ। बिपिएफ दोलो हिसाबै गासैखौबो नायबिजिरनानै नायदों आरो एमपि देरहालांखांनायनि उनाव बे आयदाखौ पार्लियामेन्टआव दैखांगोन होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनायखौ नुनो मोननाय जायो। नाथाय गोसो होनो गोनांदि जों बर'फोरा थांनाय 10 बोसोराव सासे एसटि नङै सुबुङा क'क्राझार लकसभा बियाबखौ एसटि जाफ्लानानै सेनानै लाबाय। जुदि मोनद' हारिया एसटि जाबावनांगौब्ला जोंनि बर' हारिनि इयुना मा जानो हागौ बेखौबो सानना नायनाया मोजां। समासो फोरमायसिगोन बिथाङा मोनद' हारिनो एसटि होनांगौ बुंनायखौ लानानै बर' हारिया मा फोरमायगोन। खोमसि फोथायनायजों गिख्रंथाव बुथारनाय जाथाय। उदालगुरि जिल्लानि माजबादआव खोमसि फोथायनायजों मोनसे गिख्रंथाव बुथारनाय जाथाय सोमजिदों। माजबादआव थानाय 2 नं टिक्रितला गामियाव दायना सन्देहजों आदिबासि हारिनि जरासे हौवा हिन्जावनि सायाव खायसे दुथां सुबुंफोरा गाग्लोबनानै हिन्जावखौ बुथारनायजों लोगोसे हौवाखौ गोब्राब जोखोम खालामो। जाथायखौ मिथिनानै पुलिस बिफाना थांनानै गोब्राब जोखोम जानांनाय हौवाखौ तेजपुर देहा फाहामसालियाव फाहामथायनि थाखाय दैथायहरो। मख'नो गोनांदि बुथारनाय जाथायजों सोमोन्दो थानाय 19 बोसोर बैसोनि बिदिंसा बसुमतारि आरो 21 बोसोर बैसोनि अनसुला बसुमतारिखौ पुलिस बिफाना हमनो हायो होननानै मिथिनानै मोननाय जादों। बर' हारिनि थाखाय मोजां खौरां। चिरां जिल्ला पानबारि ओनसोलनि सर्बेश्वर बसुमतारिया भारत सरकारनिफ्राय मैया पद्मश्री बान्था मोननो हाबाय। 61 बोसोर बैसोनि सर्बेश्वर बसुमतारि बिथाङा सासे गागि आबादारि महरै पद्मश्री बान्थाखौ मोननो हायो। बिथाङा मैया गोदान दिल्लीयाव हादरगिरि द्रौपदी मुर्मु बिथांजोनिफ्राय बे बान्थाखौ आजावो। थाखो 5 सिमहालागैल' सोलोंथाइ लानाय सर्बेश्वर बसुमतारि बिथाङा बायदि जेंना जेंगोदाखौ नेवसिनानै बायदिसिना रोखोमनि आबाद मावनायजों लोगोसे बिथाङा सोलोंथाइ लानानै थानाय गोबां लाइमोनफोरखौबो आबाद बिथिं फारसे गोसो बोहोनो हादोंमोन। लोगोसे बिथाङा 2022-23 मायथाइयाव आसाम गौरब बान्थाबो मोननो हादोंमोन। बिथांनि बेफोरबायदि बान्था मोननो हानाया हारि नाङैनो गोजोननाय आरो गोग्गानाय लाबोनो हादों। मैयानि बान्था राननायाव बिथांजोंनो लोगोसे आसामनिफ्राय सानैया पद्मश्री बान्थाखौ मोननो हायो। बिथांमोनानो जाबाय सिपाझारनि द्र'न भुइया आरो समाज सिबियारि लोगोसे हादरनि सासेल' मैदेर सालायग्रा माउथ पार्बती बरुवा। फ्रेन्ड्स, दिनैनि बे रादाबनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबथ'बाय। गोजोन्थों।